दिनै आं नोंसोरनो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आवहाय माने पार्टिसिपेन्टफोरनोहाय माबोरै भट हरनांगौ दाथ' जोंना भटिंआ सोलिगासिनो दंना मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आ 15 अक्ट'बरनिफ्रायनो सोलिगासिनो दङ 5 नभेम्बरसिम बेयो सोलिगोन दायो जोंना भट हरनाया सोलिगासिनो दङ जोंहा बेवहाय सासे भारतनि जानानै बा जोंनि बड'लेण्डनि जानानैहाय सासे बर' सिख्लाया बाहागो लाहैदों बेनो जाबाय दिप्ति बसुमतारी बेनो बेवहाय दायो भट हरनाया सोलिगासिनो दं बेवहाय बोरै भट हरनांगौ बेखौ आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप डिटेल्सै खोन्थालांगोन जोबोद सिम्पोलैनो माने इजि प्रसेसआवनो नोंथांमोना बेनो भटखौ हरनो हागोन आरो ना जेसेबां हायो एसेबां भटखौ हरबानो जाबाय आं दायो नोंथांमोननो भटखौ बोरै हरनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि भट हरनो थाखाय नोंथांमोननो मोनसे एप्सनि गोनां जागोन नोंथांमोना बे एप्सखौहाय प्ले स्ट'राव मोनगोन नोंथांमोना दायो गावबा गावनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै मोनसे एप्सखौ सार्च खालाम बे एप्सआनो जागोन वान जन बे एप्सनि नामानो जाबाय वान जन नैबे फार्स्टआवनो दंखायो वान जन बे वान जनाव थुदो वान जनाव थुनानै नैबेयाव आंना बेयो इनस्टल खालामखानाय दङ वान जन नोंथांमोना बेखौहाय इनस्टल खालामदो इनस्टल खालामनानै बेवहाय दायो अपेन खालामदो अपेन जाबाय दसे नेथ' नेटनि थाखाय एसे प्रब्लेम जायो दसे नेथ' दायो ओंखारबाय दा नोंथांमोना भटखौ मायाव हरगोन बेयाव माने गोबां इभेन्टसफोरा बेयाव फैजोबगोन आरो ना जोंना दायो मा सोलिगासिनो दं दायो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल नोंथांमोना बेखौ सार्च खालामदो MI नै जोंना फार्स्टआवनो फैखाबाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नोंथांमोना बेयाव थुदो बेयाव थुबाय नालाय बेयावहाय नै गासिबो सोर पार्टिसिपेट खालामदों बेफोरो गासिबो फटक आरो नाम बेफोर फैखाजोबगोन जों दायो बेवहाय सार्च खालामनो हागोन नैबेयाव सार्च खालामदो लिरबानो फैखागोन नै बिदि ससे लिरनायावनो फैखाबाय जोंहा नै दिप्ति फैखाबाय दायो जोंहा नैबेयाव मायाव थुनांगोन होननानै बुङोबा नोंथांमोना नैबेयाव बर्डआव थुनानै हो बर्डआव थुनानै नै 1.3 माने जोंहा बेयाव फ्रियावनो भटखौ हरनो हागोन बेवहाय बेलेग बेलेग प्रसेसफोर दंलै फैसाजोंबो माने फैसाजोंबो बेखौ पइन्टखौहाय हरनो हायो माने भटखौ हरनो हायो बेवहाय आं नायनायावहाय जेनेबा $5 स्टार्टिं दङ आरो ना बेयावहाय बेसेबांबा पइन्ट थाङो दाथ' दायो फ्रियावसो हरगोन नालाय फ्रियावहाय जोंना बेवहाय 1 पइन्टल' थांगोन आरो ना 1 पइन्टल' थांगोन नालाय जोंहा नैयाव दंना दायो लग इन नाव थुनानै होदो बेवहाय जोङो जेबो थुनानै इमेल फन बेखौ जेबो नांलाया जोंहा नैयाव गुगोलजोंनो हरनो हागोन बेवहाय गुगोलाव थुनानै होदो ओमफ्राय जिखुनु मोनसे जिमेल एकाउन्ट सेलेक्ट खालामदो बेवहाय आं जिखुनु मोनसे जिमेल एकाउन्ट सेलेक्ट खालामसै जाबाय बेवहाय आं दायो बर्डआव थुफिननोसै दसे नेथ' भेरिफाइं जादों बेवहाय थुदो भेरिफाइ इउ आर हिउमेन बेवहाय टिक मार्क थुनानै होदो ओमफ्राय नैबेयाव फ्रि भट बेवहाय थुनानै होदो दायो आं नोंथांमोना नुबायना आंनि भट हरनाया बेवहाय साक्सेसफुल जाबाय आरो ना 1 पइन्ट थांबाय आरो बेनावहाय दायो जों बेखौ फ्रियावसो हरनाय नालाय फ्रियावहाय वान भटल' हरनो हायो बा 1 पइन्टल' हरनो हायो बेवहाय नोंथांमोनाबो आं जेरै खोन्थादों बेबायदि प्रसेसआवनो नोंथांमोना माने भटखौ हरनो हागोन आरो ना स' नोंथांमोनाबो आं जेरै खोन्थादों बेबायदिनो भटखौ हरनो हागोन आरो ना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो